नंगौ बोहैथि मायथाइनि मार्च दाननि 10, 11 आरो 12 बे सानथामनि हाबाफारिजों दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि 9थि बोसोरसालिया जथुम्मा बेजों लोगोसे लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि 32थि बोसोरसालिया जथुम्मा आरो इलाइसिजार बियाब आफादनि बोसोरसालिया जथुम्मा जथायै बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय थाम थिम खालामनाय जाबाय। बनरगाव खाग्राबारि माइदांस्रि फोथाराव खुंफुंनो थाखाय दिनै गाहाय सायनासालिनि गाहाय खुन्थिया बे हाबाफारियाव गाहाय खुन्थिया गायसंनायनि हाबाफारियाव जोङो मानगोनां बे सोनाब क'क्राझारनिनो MLA मानगोनां रबिराम नार्जारि बिथांखौ आलासि हिसाबै जोङो मोनबोनो हादों आरो बिथांखौ लानानै जोङो गाहाय खुन्थियाखौ गायसंनाय जाबाय। बिनि सिगाङाव हाबाफारि बायदियै जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि फिरफिला बे फिरफिलाखौ जों बिरहोखांबाय आरो हाबाफारिनि जागायजेननाय नेरसोन हिसाबै जोंनि धोरोमारि खान्थि हिसाबै जोंहा बर'नि आर'नाइ बेखौ सिनायथि हिसाबै जोङो बानजाय आफादनि आफादगिरि बिथांखौ मावजेननाय हाबाफारिखौ दिन्थिनो थाखाय जों बेखौबो गायसंजेननाय जाबाय आरो नै दा जों फैयै फैयै दिनैनिफ्राय बे जानो गोनां दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि 9थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय जि बानजाय आफाद दङ बे बानजाय आफादनि मावख'खौ जोङो थांनाय अक्ट'बर दाननि 2022 सननि अक्ट'बर दाननि 23 अक्ट'बराव जोङो बानजाय आफादखौ दाफुंनाय जादोंमोनब्लाबो मावख'खौ जों खुलिनो हानाय जायाखैमोन। बेखायनो दिनैनि नैबे गाहाय खुन्थिया गायसंनायनि हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बानजाय आफादनि जि मावख' बे मावख'खौबो बेखेवनो थाखाय जों दा साखाफारा खादों आरो मिजिं लादों जोंनि बानजाय आफादा बे मावख'आव जिरायनानैनो गासैबो हाबाफारिफोरखौ सिरिबाङै फारि फारि मावफुंलांनायाव खोब गोरलै जागोन। साफ्रोमबो बानजाय आफादनि मावथि बिथांमोनहा जेब्लाबो सम आरो बोथोर लानानै ज' लोगो मोनलायनानै सावरायलायनायनि खाबुखौ मोनगोन जों बेखौ मिजिं लादों आरो जों आसा खालामदों दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि 9थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मायाव जोंनि आगुनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि बेन्दोङाव जि 8 जिल्ला आफाद दंमोन दिनैनि थारिखआव नाथाय जोंहा गासै 12 जिल्ला आफाद जों दाफुंनो हानाय जाबाय गासैयै आरो बे जिल्ला आफादफोरा जोंनि गोदानै दाजानाय जिल्ला आफादफोरा वेस्ट बेंगल लोगोसे नलबारि गवालपारा आरो मरिगाव बेखौ लानानै गासै जोंनि जथुम्माखौ खुंफुंगोन आरो जों मिजिं लादों बे 9थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि जथुम्मा बे जथुम्मायावनो जोंहा गोबां माखासे माने खोब गनायजाथाव जोंनि सावरायबोनाय माखासे आयदाफोर दङ जि आयदाफोरखौ जोंहा दुलाराय बाथौ सिबियारिफोरनि गनायथि लानो गोनां दङ बे गनायथि लानो गोनांखौ जों बेवहाय गनायथि लानो हागोन। जेरै बर'नि हाबानि खान्थिफोर बिनि मोन्थोर रायनायफोर आरो लोगोसे जोंनि खेराइ गारजा बेजों लोगोसे आरो जोंनि बाथौ दुमनाय बाथौनि माखासे फुजा पार्बनफोर बिनि सायाव जोङो गुवारै सावरायलायनानै हयथ' जोङो मोनसे फाइनाल डिसिसनाव नंथ्राब्लाबो मोनसे माबायाव फैनो हागोन जों कनक्रिट मोनसे आइडिया जों बेखौ लानो हागोन आरो बेजों लोगोसे जोंहा दाख्लैबावैसो जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादनि बेन्दोङावनो दुलाराय बाथौ अजा आफाद मुङै जों मोनसे दाफुंबाय। बे बाथौ अजा आफादनि गेजेरजों जोङो न'खरफ्रोमबो अजाफोरनि गेजेरजों जोंनि सिबियारिफोरनि जि डिसिप्लिन खुलुमनायनि जे खान्थि बाथौ खुलुमनायनि खान्थिफोरखौ रोङै मानसिफोरनोबो उन्दैसाफोरनोबो जोंनि सेकेन्ड जेनेरेसन थार्ड जेनेरेसननोबो सिरिबाङै फोरोंबोनो हानायनि जोंहा मोनसे मिजिं दं आरो बे मिजिंखौ जोङो स्टार्टिं खालामनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। बेनि सोमोन्दै जोंहा जोंनि गेजेराव सावरायबाय थानायबो जायो आरो जोंनि रायजो राजाफोरनोबो जों मिथिहोनो गोनां दङ। बाथ्राया जाहैबाय बाथौआनो बर'आनो बाथौ जोङो बे मोनसे जोंहा बाथ्रा दङ आरो जोङो बे बाथ्राखौ जोङो संबिधानावबो जों सोनानै लाफादों। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बिसो जाहैबाय जे बाथौखौ मोनसे ग्रुपआ मडिफाइड खालामनानै बेखौ सोदांनानै धोरोमखौ सोलायनानै बाथौनि जि धोरोम खान्थिफोर दं आसार खान्थिफोर दं रिट्स एन्ड रिचुवेल्स जायखौ होननानै बुङो दोरोङारिफोर दङ ट्रेडिसनफोर दं बेफोरखौ नागारनानै गोदानै बानायनानै गोदान मोनसे जेरै आकबरा हिन्दु आरो मुस्लिम मोननै धोरोमजों जथायनानै दिन इलाहि होननाय धोरोम दिहुनदोंमोन। बिदिनो बाथौबो नङा गुबुन धोरोमबो नङा बे रोखोम मोनसे बाथौ
दिहुननो नाजादों आरो खेराइ माराइफोरखौ बिथांमोना माखासे ट्रेन आप खालामनाय दौदिनिफोरनि गेजेरजों खेराइ मोसाहोनानै दिन्थिनो नाजादों। नाथाय जों मिथिगौ जों जुदि इन्डिजिनियास होननानै सानोब्ला जोंखौ मंगलिय गस्थिनि मानसि होननानै सानोब्ला आरो जोंनि राव हारिमु सोदोमस्रि बेखौ गेवसार होनो गोनां जायोब्ला जोंनि गोदोनिफ्राय परम्परा जि सोलिबोनाय ट्रेडिसनफोर दङ, आसार खान्थिफोर दङ, बेखौ नागारनानै फुजिनाय खान्थिफोर दङ, बेखौ नागारनानै आरो सिबिनाय खान्थिफोर दं, बेखौ नागारनानै जोंनि थुनलाइ राव हारिमुवा माब्लाबाबो गेवसारा। मानो होनब्ला जि जिनिसा माने बाथ्रा मोनसे दं आरो जों गुसुङै बुंनो थाङोब्ला अल इज गोल्ड होननाय बायदि, जि जिनिसा गोजाम बे गोजामावनो जोंनि हारिनि थै मोदोमजों गोरोबनाय जोंनि संसार जानाय, थारमाने जोंनि सिखारनायनिफ्राय मोनायाव उन्दुफिननायसिम जोंनि सानसेयाव जि सोलिनाय मोनसे जिबनाव जेरै सोलिनाय बे सोलिनायनि माखासे सम्पर्कआ बे धोरोमजों सिथाबनानै थायो। बेखायनो आदि गुदि धोरोमखौ नागारनानै जोङो गुबुन धोरोमाव बा गोदान धोरोमाव जोंनि हारिनि जि राव हारिमु बा थुनलाइ बा सोदोमस्रि बेखौ गेवसार होनायनि जेबो लामा मोना। बरंस बुंनो थाङोब्ला बे गोदान धोरोमाव जोंहा जोंनि माखासे जिनिसफ्रा थाखानाय जोंनि जि फोथायनाय, जोंनि इन्डिजिनियास ट्राइबेल हिसाबै जोंहा जि फोथायनाय दं बे फोथायनाया गोमागोन आरो जोबलांगोन आरो जोंनि हारिमु जोंनि सोदोमस्रिया गाहायावसो थांगोन। जौगानायनि अनगायै जों बेखौ दिनै नैबे थारिखआव जों गोख्रोङै बुंनो हायो जे दुलाराय गुदि बाथौ आफादा बे स्टेन्डखौनो लानानै जोङो बिबार बाथौखौ बर'नि गोदान धोरोम होननानै सिनायथि होनो थाखाय जों नाजाबोगासिनो दं आरो जोंनि मावलांनाय जे हाबाफारिफोर, जोंनि मावनो लानाय जे हाबाफारिफोर, इयुननि जे हाबाफारिफोर दङ जोंहा एक्सन प्लान मावनो गोनां, बे हाबाफारिफ्रा जोंनि थाखानायखौ जोंनि जि अरिजिन बे अरिजिननि सायाव बेस खालामनानैसो जोङो जोंनि धोरोम आफादखौ दाफुंनाय जादों आरो बे धोरोम आफादनि थांखियानो जाहैबाय थाखानाय खान्थिफोरखौ जों जेरै हागौ सारा बुहुमाव मिथिसार होनाय आरो जोंनि इयुन जोलैफोरनो गेबेङै डिसिप्लिनै मिथिसार होनाय बे थांखिखौ लानानैसो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि जोनोम। चेनेलखौ आं दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफादनि आफादगिरि जानानै आं नैबेखौल' खावलायनो लुबैयो, जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादखौ मोजां मोनग्रा सिबिग्रा रायजो राजा बिथांमोना जिहेथु जोङो आफादनिनो मोनसे दालाइसा आफाद हिसाबै जोङो धोरोमखौ फुजिनायाव माइनावफ्रानो गोबांसिन बाहागो लानांगौ हिसाबै आवगायलांबाय थानांगौ, आं बेखौ खावलायदों। आरो लोगोसे जोंहा न'खरखौ दैदेननायाव माइनावफ्रा गोबां बिबान दङ, गथ' गथाय खांनाय, न'खरखौ सालायनाय, बेफोरखौ आवगायलांनायावबो जों धोरोमजों लोब्बा लाफानानै खामानिखौ मावलांबाय थानो आवगायदों। आरो जोङो दिनै नैबे बनरगाव खाग्राबारिनि गेवलां फोथाराव फैगौ जोंनि कनफारेन्सनि थाखाय दिनै लाइ खुथा गायसनबाय। दिनैनिफ्राय जोङो बे हाबाफारिखौ आवगायलांबाय थानो थाखाय दरखौ बेखेवनानै लाबाय आरो बे जोंनि आफादा जाहाथे गुदिसिन हिसाबै गोबाव आरो गोजोर थांनानै थाथों, आं बेखौ खावलायो। आरो जोंनि माइनाव आफादा मावनांगौ हाबायानो जों धोरोमखौ फुजिनाय आरो सिबिनायाव बिमा माहारि हिसाबै आवगायबोनांगौ होननानै आं बेखौनो दिनैनि नैबे नोंथांमोननि चेनेलाव खावलायनाय थाबाय। आरो बेखौथ' बुंनांगौआ गोब्राब जाबायहाय। आं नैबेखौ सानो जे जों धोरोमखौ फुजिनानै खोमसि लामायावथ' थांगासिनो दङ। जेरै जोंनि हाबा जानाय आइजोफ्रा हाबा जाखानानैबाबो गुबुनजों खारो, आं बेखौ खोमसियाव दोननाय जादों। नाथाय जोङो बेबायदि होननानै जे जों माइनावफ्रा साफ्रोमबो सिनसियार जायालाबानो गावनि सैथोथा गैयै गावनि मुस्रिखौ देखाय थायोबा बियो मा जालांगोन, बेवहाय जोंहा जोबोद दुखु मोननांगौ दङ। आं बेखौनो खावलायदों, धोरोमजों लोब्बा लानानै जों गावखौनो गाव गोग्गो खालामनांगौ आरो जों धोरोमाव गोदोसोनानै थानानै जाहाथे नैबे जोंनि गाज्रि आखु बेखौ माइनावफ्रा नागारनांगौ आरो जों सोरांनि लामायाव आवगायबोनांगौ, आं बेखौनो खावलायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव
फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।